ओरैनोसो खेबसे जंखायदों मोनां फंसे नोंखौ सिनायाब्लाबो नोंखौ सिनायाब्लाबो बेयावनोथ' आंहाबो बोरैबा गोसो थोनायाबो गारबायब्ला मोजां मोननायाबो नागारबायब्ला गोदान गोसो थोफिननानै मा जाबावनो नांला आंनो हाबाब बे जुगाव रावखौबो नांला आंनि गोलफेनिलाय दाहि गैया बुहुम बिखायासो आंग्रे जादों दखना गांग्राबाबो नोंलाय आंनि लंपेन्ट गांग्राबाबो नोंलाय आंनि देलाय मांग्रिबाबो नोंलाय आंनि देवानिब्लाबो नोंलाय आंनि जाफुंगोन दाबि फाग्लिनि सिमाङा लाइजामजोंबो माथो गनायथारा मोखांसे खाथियाव मोनाबोला लाइजामजोंबो माथो गनायथारा मोखांसे खाथियाव मोनाबोला सानै सानैनो आवसाव जाबाय आं नोंखौ सिरि सिरि नों आंनि जिउआव माबोलादि जायगा लाफैखो रादाय खानाय खासियावबो मानो नों जिंगासिदों दङदै नोंजों आंनि मोजां मोननाया नैबे रजेयानो आंखौ बुंहैहोनाया नैबे सनायानो जेरावखि